Hello guys, welcome back to my MK YouTube channel. नोंथांमोनखौ बयखौबो आंनि MK YouTube channelआव फिन बरायफिनबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो माखासे खोथासो शेयार खालामनो सानदों आरोना गाइस। बेनिखायनो गाइस नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। थ'दो बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै। गिबियावनो गाइस नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। मानोना नोंथांमोना खम समनि गेजेरावनो आंनि YouTube चेनेलखौ 3000निबो बांसिन साबस्क्राइबार खालामनानै होबाय। लोगोसे आंनि जि मिउजिक भिडिअ नागारदोंमोन आंनि चेनेलाव बेखौबो नोंथांमोना जिबायदि अनसायबाय बियो आं सानाखैमोन जे बियो 1 लाख क्रस खालामगोन भिउआ। नाथाय बियो नोंथांमोननि अननाय गाइस। नोंथांमोना ओरैबायदि सापर्ट खालामदों आंखौ। आं मा रावजों मा बुंगोन आंनि गोजोननाया आंनावसो दं आरोना गाइस। आरो बे समाव गाइस आं साथाम मानसिखौ स्पेसियली थेंक्स होथारनांगोन आरोना। बे साथामनि मुंखौ आं खोन्थागोन। बे साथामनि मुङानो जाबाय सेथियाव एक्सट्रा इउटिउबार ब्र, आरो नैथियाव डिबि क्रिएशन, थामथियाव मेहेरवारी। बिथां साथामा ओरैबायदि आंखौ हेफाजाब खालामदों। नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसे आं आसा खालामो नोंथांमोना उननि समावबो आंखौ बेबायदिनो हेफाजाब खालामलांबाय थागोन। आरो आंनि गासै साबस्क्राइबार भिउवार्सफोराबो बेबायदिनो आंखौ थुलुंगाजों लोगोसे सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो। दानिया फैदो गाइस, नोंथांमोननो आङो जि खोथाखौ लानानै शेयार खालामनो सानदोंमोन बे खोथाखौ स्टार्ट खालामनोसै। बेनो जादों गाइस, दा थासारिया मोजां नङा। नोंथांमोनाबो मिथिखागौ कर'नानि थाखायनो जेरावबो थांनो हाया। बेनिखायनो आं नोंथांमोननाव मोनसे निमाहासो बिग्रोनो सानदों आरो जे आं मिउजिक भिडिअखौ आं दा लाबोथ'नो हानाय नङा। मानोना मिउजिक भिडिअ होनोबा एसे लकेसननिबो खोथा थायो नालाय गाइस। अब्लाबो आं माखासे भिडिअसफोर लाबोबाय थागोन। शर्ट भिडिअ, लकेल ब्लग भिडिअ बेफोरखौ आं होनो नाजाबाय थागोन आरो गाइस। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थादो बेबायदिनो। स' नोंथांमोनाबो मा सानदों बेखौ कमेन्ट बक्सआव आंनो फोरमायहरबानो जाबाय। नोंथांमोननि जि एम्बिशन गोसोनि आंनिफ्राय मा लुबैनाय बेखौ नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरो आरोना गाइस। आरो गाइस आंनि सिमाव मिउजिक भिडिअनि जि बिहाइन्ड द सिन बेखौ आं होनो सानदोंमोन, खिन्थु बेखौ आं होनाय जानाय नंला। अब्लाबो आं नोंथांमोननो ससे क्लिप सालायनानै होगोन आरो बिनिफ्रायनो आं भिडिअखौ फोजोबनोसै गाइस। नोंथांमोना आंखौ बेबायदिनो हेफाजाब खालामलांबाय था। थ' बिदिब्ला जोबथारनायाव आं बेखौनो खावलायो गाइस, जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान, बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, बेल आइकनखौ दाबायनानै होदो गाइस। लोगोसे लाइक शेयार खालामदो। नोंथांमोननि थुलुंगाजोंनो आङो जाहाथे इयुननि समाव गोदान गोदान मिउजिक भिडिअ, शर्ट भिडिअ, लोगोसे माखासे ब्लग भिडिअ बेफोरखौ आं लाबोबाय थानो हायो गाइस। थ' बिदिब्ला थेंक इउ गाइस, बाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। बाय बाय।